Hello everyone, welcome back to the channel Bidin Vlog YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय आरो दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबावनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। दिनैथ' खाथि गासा नोंथांमोनाथ' बयबो मिथिजोबखायोआनो, बुंलायनांगौनि गोनांथियानो गैखाया। बेनिखायनो दा आं जोंनिखैजानि खाथि गासा सावनायखौ नोंथांमोननो खोन्थानो सानदों। सिम्पोलैसो सावो जोंनिखैजा। दा नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि। लेट्स गो। दायो आङो थाइगिर फिथाइ हानो नागिरदों न'नि बारियावनो। दाहाय सावनो नोंथांमोना नायलांबाय थादोल'। दायो आं बेखौ दसे सान्दुंआव फोरानथ'सिगोन दै राननायनि। दायो जोंना गासिबो रेडि जाजोब्बाय। दा जों सावनो थांनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला दा दुब्लियाव लोगो मोनफिनसिगोन। लोगोफोर दायो आं दुब्लियाव सफैबाय। नै जा मोजांखा, जेरैबो माइ गोजा। जा समायना नुखादोंना, जेरैबो माइ गोजा नै। खाथि गासा दोल दोल दोल, जोंनि माइया बिदां गोलाव गोलाव जा। खाथि गासा दोल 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 दोल। दायो जोङो दुब्लि मोनसेयाव सावखांबाय। दा बै दुब्लि मोनसे दंबावो, बेयाव सावहैनो नागिरदों। मोदान्दा नुबायलै, कालारखौ बारा मोजां नुवासै। लोगोफोर दायो जों सावखांबाय, न'आव थांसै दा। मोनाबायबो ना, खोमसि खोमसि जाजोब्बाय नै। बारा मोजां सिनायासै खोमा, खोमसि खोमसि जाजोब्बाय। दायो आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर। मोनाबायबो ना, खोमसि जाजोब्बाय नै। सिनायलानो मबाइलाव फ्लेश लाइट होनानैसो खेबगासिनो दाबो। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो।
आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामना हो जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड होबानो नोंथाङा सिगांसिन मोननाय बायदि। गोजोन्थों।